नोंसोर हानो बे जायगानि आं दन जानो फैदो बेयाव थाइसेबो रां गैयि मानसियानो जाय समाव इन्डिया पाकिस्तानजों गावस्रालायनाय जादोंमोन बे समाव आं आर्मि मेजरमोन जाबायदि गावलायदोंमोन आं नाथाय बे समावनो आंनि अनजालि रजेसनाखौ गोसोखांनानै आं साख्रिखौनो नागारबोबाय नोंबो जे हे सारखौ माथो माबा इउटुब चेनेलफोरावसो गोदान गोदान बर' एलबामफोराव नुलाबायो माथो मालाथो इन्डियान आर्मि जालायखोब्रा नोंलाय बेफोर समाव बेफोर खोथाखौ बुंनो हायो नामा बेयो जेब्ला आं दावहानि उनाव फैयो अब्लाना देग्लाय लांगोन खालमानसै लांगोन बे एलबामनि सिंगारासो आंखौ लिंथाब हेलौ लैयागै मबाइल लानाय बे एलबामखौ खालामदो मिथिबाय आरो आंखौ हिन्दी सावथुनफोरावबो गोबां लिंदोंमोन नाथाय आं थाङाखै मानोना आं बे जायगानि दन मामि थादो दे आं थांसै ओइ सिग्रेट नो सार सिग्रेटआ सार माथो सिग्रेटखौ उल्थासो लाबाय बे आंनि स्टाइल अ सार सान्दुं नांबाय गरम जागोन फै गरमखौ नों गिदों ओइ गरम नों एसेबां गरम नामा नांनोबा फै आंजों साला नोंनि थाखायनो जानो लोंनो बाबजि गेलेनो सान्थि गैला साला नों एसेबां गोहो दंब्ला गोजां बोथोराव फैना दोनथि मागो दमासि मासाव साला Hey, sexy lady. Ooh, baby. ओइ जारौ बहा थांनो सान्दुं गोसायाव जिबु गोरानखौ दायदावनो लाखा थब सा बोराय मोखां लानानै नुवाखै सिख्लाफोरा आंखौ माबायदि उनो अनगोन दे माबायदि रायजालांगोन गमखौनो मोनाखै